Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय ब्लग भिडिअ लाबोयोबा गोबाव जाबायमोन समबो थाया नालाय बानायबाय थानो ओमफ्राय दा आङो तेजपुराव थांनो नागिरदों सोरनाव थांनो नागिरदों भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे आङो दायो उदालगुरियाव थायो आरो ना ओमफ्राय तेजपुराव थांनि खामानि फिसा दङ आरो ना मा खामानि नुगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअजों लोगोसे दा थांबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दायो आङो बास नेगासिनो बासखौनो मोनाखै फैयाखै आरो टाइम जायाखैदां एकथासोआव फैयो होनना बुंदों बेखौनो नेगासिनो आङो दायो बास फैबानो थांसै आरो सान्दुं गोसा थानायसो जायाव फैनानै आं भिडिअखौ खालामदो आरो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नै जोङो धिकियाजुलियाव जमा जाबाय आरो ना एसां गरम थांबाय थानोसै जों दायो सोरनाव थांगोन दे जोङो मिथुराज फंबाय लानाव थांगोन आरो ना फार्स्ट टाइम नोङो थांबाय थायो थांबाय थानोसै न' बिदिबा जोङो थियाटार नायनानै मानि नांगोन नायनो खानसे आद्रा थाबाय शुटिं दङ ना गाबोनो माबा थाबावगौमोन आं दे होमबालाय ना थांबाय थानोसै जोङो नायबाय थाबानो जाबायलै नै जों फैयै फैयै मिशन सारि मोनबाय ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय नै मोनफैबाय जोङो आथिं आखाइ सुनानै मोखां सुनानै फ्रेस जानानै लाबाय ओमफ्राय गाबोन फुङावहाय शुटिं दङ नालाय ओमफ्राय शुटिंनि भिडिअखौ आङो गाबोन फुङाव देखायनोसै गुड मर्निं खुलुमबाय बयखौबो आरोबाव फिन माने मैयायो बारा भिडिअ लाबाय थायासै नालाय मोनानायखाय दायो नै शुटिं खालामनो नागिरगासिनो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो देलायनानै लाबाय नै रेडि खालामगासिनो केमेराफोरखौ एकदम रेडि खालामदों आरो ओमफ्राय दायो शुटखौ लानोसै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो दे आंनि बिदा मादै Mari ni berang. Ang dini first time dance lagi. जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा मिथु Oh, naibada जाबाय. Oमफ्राय गासैबो शेयार खालाम. आजिखालि मानो बाबु किसान फैयो. गोसोम गोलै सान्दुं माबाना Oh. लोगोफोर बे मोनसे शुटआ जोब्बाय ओमफ्राय दायो दख'नाखौहाय चेन्ज खालामनोसै चेन्ज खालामनानै आरो शुटखौ लाबावनोसै आरो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नै लोगोफोर बेलेग दख'ना गानबाय चेन्ज खालामबाय आङो ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम माबायदि सिन माबायदि लायो जों लोगोफोर ओमफ्राय हाबा जानायनि लुक आरोना आङो बिमा आरोना एक्ट्रेसनि नायलांबाय थाबानो जाबाय बेबायदि खालामबाय आरो बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आं जि हायो एसे देखायलांगोन ओमफ्राय आगैमोना देलायगासिनो मिथुमोनाबो देलायगासिनो मिथु देलायखांबाय बिनि सिस्टारा देलायखांबाय आरो ओमफ्राय बेखौनो आं लायनो थांनो नागिरदों दायो देलायगासिनो नै देलायखांबाय सिस्टारा खैना गोदान आरोना
กะมันไม่ได้ไปเลยมันไม่ได้ไปเลย लोगोफोर भिडिअ बेनो लास्टमोन खालामै एगारथा बाजिलायबाय आरोना हर जाबाय बिराद गोबाव लाबाय ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलखौहाय गोदान नायदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो गाहायाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै हो जाहाथे नोंसिनियाव थाब मोनो आं भिडिअ गोदान हागोब्ला स' जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों थेंक इउ स' माच लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो दोनथ'नाय जानोसै आरोना स' बाय बाय